संनानै जानो मानो जारला जाबाय दाउ अमा गोजावबाय आरो सानथाम जाबाय दा जोङो मैया थांनायावहाय बहाय थाफैदों दा बेनो आरो उसुबिदा आरो दैयाबो दाबो रानदोंबाबो सिथ्ला न'फ्राबो गिसि गिसि दं संनानै जानो जारलाना बिनि थाखायनो जों दा बाव थाफैनो गोनां जादों मालागुरि जोंना गामिनि थासारिया माबायदि गामिनि थासारियाथ' गाज्रियानो आरो बिदिनो जानानै दङ दा बेसेबांसो देरामोन सोलेरा माने 86 नामा बिदिनो औ 68 औ बहाय दा सोरबा सरखारनिफ्राय सोरबा नायफैनायाथ' मैया नायफैदोंमोन सरखारनिफ्राय SDC SDO बिसोरो नायफैदों आरो जानाय थानायनि बेबस्था जानाय थानाया मैया रिलिफनि माइरं होदों दालि एसे थाव गोथां केन्डेल बिदिखौ होदों आरो केन्डेलखौ ओरैनो मेडिकेलनिफ्राय मुलि होलांदों एसे दा जोबथारनायाव मा लुबैयो जोबथारनायाव आरो सरखारनिफ्रायबो एसे सहाय नांबावगौ जोंनो दा जोंहाथ' सान्दुं गैया मा गैया न'फ्राबो मोजां नङा रावहाबो जानायफ्रा एसे कन्डिसना जारलायाव दङना बिनि थाखायनो एसे आसा थायो थाहैनो हानाय बायदि कन्डिसनाव दङ थाहैनो हानाय मादि एसे रानदोबबा थाहैजागोन ओमफ्राय दा एसे जारलायावनो दङ हाब्रु न'आव हाबनाय नालाय एसे हाब्रु बिदि दङ आरो HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 7002271 आरो 700213174 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।